जायफोर ट्राइबेलनि सार्टिफिकेट फाननानै जाग्रा बे दायनिगिरि नङा नङा जायफोर बिबानगिरिफ्रा सार्टिफिकेट फाननानै जादों जायफोर ट्राइबेलनि सार्टिफिकेट फाननानै जाग्रा बे दैदेनगिरिफोरनि बिबानखौ मानो दिनैसिमबो बदलायाखै सरखारजों जलाय सिखालाय खालायग्रा मानसिया दिल्ली सरखारनि लांगोनायाव थांनानै गुवाहाटी सरखारनि लांगोनायाव फैनानै सरखारनि सायाव मा बुंनो हानो to delete names of illegal enclosures in tribal areas दिनैनि समाव दावराव देख्रेबसारा सोर डक्टर अनजालि मेमा सोर माखासे सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सोर सानसुमा खुंग्रा सोर बेबायदि बुंनो थाङो नामा नाथाय दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा डक्टर अनजालि मेम दावराव देख्रेबसार सानसुमा खुंगुर डिआर नावला सार जायफोर गेदेरमा सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि बाथ्रा खोनायोबानो दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा खर' सायो नङै नङै मानसिफोरा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द खालामो जोङो मोनसे बिसास दं गारबोनाय समाव सरखारजों जलाय सिखारलाय खालायग्रा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव आन्दलन खालायनानै गुवाहाटीयाव आन्दलन खालायनानै दिल्ली सरकारखौ खरसा होनो हागोन ना गुवाहाटी सरकारखौ खरसा होनो हागोन दिल्लीयाव आन्दलन खालायनो थांदों गुवाहाटीयाव आन्दलन खालायनो फैदों सानसुमा खुंगुर सारखौ अबेयाव बावनानै दं जायफोर सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ अबेयाव बावनानै दं डक्टर अनजालि मेमखौ सिनाया नामा अमर सिंह सारखौ सिनाया नामा दावराव देख्रेब सारखौ सिनाया नामा जनकलाल सारमोनखौ सिनाया नामा जायफोर सिनियर गेदेरमा दैदेनगिरि जायफोर दिल्लीयाव आन्दलन खालायनो थांग्रा गुवाहाटीयाव आन्दलन खालायनो फैग्रा बे गेदेरमाफ्रा जायफोर सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ मानो लांफानो बायो जाहोना मा जायफोर बिबानगिरिफ्रा गाव गावनि हारिनि सार्टिफिकेट फाननानै जाग्रा दैदेनगिरिफोरखौ बिबान बदलायनांगौ भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै नङै मानसिफोरा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द खालामो जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनजातिया एसटी जानायनि खुनु क्राइटेरिया गैया नङै नङै मानसिफोरनि सार्टिफिकेट होबाय जायो सरनायाफ्रा एसटी होनना बिसोर सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर्मनफ्रा एसटी होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द खालाम बुथुमगिरिफोरखौ बरायनाय जाबाय आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ बयबो खुलुमहरबाय जे आं दिनै माखासे खोब गोनांथार पइन्ट्सफोरखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा बुंथिनो थाखाय आङो खौरांगिरि मेलखौ लिंनाय जादों दा गोनां खौराङा जाबाय बावैसो सिगां भारतनि इलेक्शन कमिसन माने भारतनि इलेक्शन कमिसना आसामाव स्पेसियेल मोनसे रिभिजन भटार लिस्ट बानायफिननायनि सोरखौबा दाननाय बा सोरनिबा हाबै भटार लिस्टआव हाबैफोरखौ नाम थिसननाय बेनि थाखाय स्पेसियेल रिभिजन मोनसे माने फोसावथि हरदों दा बे फोसावथिखौ जोङो बड'लेण्ड माने जनजाति सुरक्षा मन्चआ दुंब्रुद गोसोयै बरायदों आरो लोगोसे जोङो भारतनि इलेक्शन कमिसनारखौ जों खावलायहरदों जाहाथे बे स्पेसियेल रिभिजनजों जागोन आसामाव भटार लिस्ट सोदांनाय बेयाव जाहाथे बे माने ट्राइबेल बेल्टआव इसिबां जे नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफोर हाबनानै दं इलिगेल भाबै हा आवग्रिनानै दङ बिसोरनि नामखौ जाहाथे दानो बिसोरखौ जाहाथे भटार लिस्टनिफ्राय आउट खालामो जों बेनि थाखाय जों इलेक्शन कमिसनखौ जों रिकुवेस्ट खालामदों जिहेतु जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोना जाय सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर जितु एनक्ल'जार्स बिसोर इलिगेल बिसोरखौ बेयाव थानो होनो नाङा बिसोरखौ होखारनांगौसो आयेनाव रोखा रोखा दं आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आरो बिनि सोदांनाय 1947 हिसाबै जिसिबां बेल्ट ब्लकआव हाबनानै दं बिसोरखौ फुरुन हरनायसो बाथ्रा रोखा दं बेनिखायनो बिसोर जितु बेल्ट ब्लकआव थानो मोननायनि जितु अधिकार गैया आयेनाव मोन्थाय गैया बेनिखायनो बिसोरखौ भटार लिस्टआव नाम सोनानै इलेक्शन फाथिब्ला बे इलेक्शना माने डेम'क्रेटिक जाया बे आनडेम'क्रेटिक बे इलिगेल बियो आरो ट्राइबेलफोरनि सायाव इनजास्टिस खालामनाय जायो अन्याय खालामनाय जायो बेनिखायनो डेम'क्रेटिकखौ रैखा खालामनो थाखाय आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ ट्राइबेल मोन्थायखौ लाखिनो थाखाय जोङो भारतनि चिफ इलेक्शन कमिसनार बेनो जोङो डिमान्ड हरबाय जोङो दाखालिसो नैबे सेन्टिनेल पेपार बे सेन्टिनेल पेपारावनो आङो पेपारावबो रोखा रोखा लिरना होदों बेखौ 6 नम्बर पेजाव गिदिर गिदिर हांखोजों लिरदों नैबेयाव नै
BGSM urges Election Commission of India to delete names of illegal encroachers in tribal areas. बेखौ होननानै गिदिर गिदिर पेपाराव लिरना होनाय जाबाय आरो लोगोसे बे एखे पेपार स्टेटमेन्टखौनो नैबे आसामिया प्रतिदिन बे असमिया प्रतिदिन पेपारनि 13 नम्बर पेजाव बेवबो गिदिर गिदिर लिरना होनाय जाबाय बेयाव होदों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बेदखलदारि नाम भटार तालिकाफोरा खरथनर दाबि बे भटार तालिकानिफ्राय नामखौ दानजोबनांगौ बिसोरखौ नामाव थिसननाङा ओमफ्राय बिसोरखौ नाम दाननायनि उनावसो माने इलेक्सनखौ फाथिनांगौ बे बाथ्राखौ जोङो स्टेटमेन्टआव होनाय जाबाय पेपार स्टेटमेन्टआव आरो बे अकल पेपार स्टेटमेन्टल' नङा जों बेखौ अलरेडि भारतनि चिफ इलेक्शन कमिशनार बेनोबो जोङो मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय बेखौ जोङो मेलबो खालामहरनाय जाबाय आरो जोङो बेखौ माबाजोंबो जों कुरियार सार्भिसजों जों हरनाय जाबाय दा बे हिसाबै आरो बेजों लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानोबो जों हरनाय जाबाय जाहाथे एसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दं इलिगेल भाबै बिसोर नामखौ जाहाथे थाबैनो खरथन खालामो दानो जों बेखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरो बे बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बेयाव जों खुनु माबा मोनसे जाथिखौ जों मेनसन खालामाखै बेयाव जाथिनि बाथ्रा गैया जिखि जाथिया माने हाबाखै माने इलिगेल भाबै जाय जाथिया थानो मोना जाय हारिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनो मोना बे हाबनो मोनै हारिफ्रा जुदि हाबनानै दंब्ला बिसोरखौ इमिडियेटलि बिसोरनि नामखौ खरथन खालामनांगौ दाननांगौ बे माने दाबिखौ जों खालामदों आरो बिसोरखौ दानांगौ मानि खुनु इलेक्सनखौ जाहोनो नाङा आरो इलेक्सन जायोब्ला इलिगेल अबैध जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो जों बेखौ लानानै जों दिनैनो बाथ्रा नङा जोङो 2016 जेब्ला भारतनि माने चिफ इलेक्शन कमिशनारा जोंनि आगोमा बर' फिसा मानब गेदेर हरिश चन्द्र ब्रह्मआ जायो हरिश चन्द्र ब्रह्मआ चिफ इलेक्शन कमिशनार जानाय समाव जों बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों आरो दिल्लीयाव लोगो हमनानै जों बिथांखौ खावलायदोंमोन जे नोंथाङा बर' फिसा हिसाबै माने नोंथां थानायावनो जाहाथे बे हाबाखौ मावो बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोरनि नामखौ खरथन खालामो बे अर्डारखौ जाहाथे नोंथाङा होनानै गालाङो बे बाथ्राखौ जोङो बिथांखौ बुंदोंमोन दा बिथाङाबो बुंदोंमोन जोंनो खोथादोंमोन बिराद मोजां माने पइन्ट बियो बिराद मोजां इस्यु बियो जों बेखौ माने मावनांगौ बिराद मोजां खामानि मावदों बिसोरो दा जोंखौ बाख्नायदों आरो आइ उइल डु देट होनना बे बाथ्राखौ बे बुंदों आरोखि आं बेखौ मावगोन होनना बुंदों ओमफ्राय जेब्ला क'क्राझाराव फैयो बिथाङा क'क्राझाराव फैब्लाबो जों बिथांखौ लोगो हमदों सार्किट हाउसआव लोगो हमनानै जों बेखौ सेम दा बेखौ जोङो माने बिथांनि खाथियाव लाखिदों दा खिन्थु दुर्भाग्य जाबाय बिथाङा 3 मासल' समय दंमोन दा हास्लाबाखै बिथाङा दुखु फोरमायलांबाय जों सिगाङाव बुंलांबाय जे आं जोबोद माने खरदर जाबाय हास्लाबाखै आंखौ बेनि थाखाय निमाहा होदो थेवबो नोंसोर बेखौ नांबाय था बे बाथ्राखौ बुंबाय थादों दा बेनिखायनो दिनै जिहेतु भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारा जिहेतु गोदानै मोनसे माने स्पेसियेल डिभिजननि जिहेतु डाइरेक्सन हरदों आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे आसामाव गोदानै माने भटार लिस्ट संशोधन खालामनायनि जानाखि डाइरेक्सन हरदों जों बेखौ बरायनायजों लोगोसे बेखौनो सुजुग लानानै जों आबाव दिनै दाबि खालामो जिबां इलिगेल हाबनानै दं माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरखौ गासिबो नामखौ दानजोबनांगौ आरो बिसोरनि नामखौ दानखांजोबनानैसो इलेक्सन फाथिनांगौ आरो लोगोसे जों दाबि खालामदों जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जिबां इलिगेल हाबनाय दं बिसोर होखारजोबनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो जितु अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे अर्डारबो होखाबाय 2019 जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानायखौ माने चेप्टार 10 नि आयेन बादियै बिसोरखौ होखारनांगौ होननानैबो मोनसे अर्डार होखानाय दङ दा बे अर्डारखौनो लानानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ थाबनो माने मावफुंनो हायो जों बेखौ आसाम गभर्नमेन्ट रिकुवेस्ट खालामो खावलायो आरो लोगोसे जोंहा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बेबो नरेन्द्र मदियाबो जोंनो 2014 जों जेब्ला बेखौ लोगो हमो बिथाङाबो जोंनो माने रिटेन लिरना हरदों आसाम गभर्नमेन्टनो जे बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं दे शुड बि इफेक्टेड इमिडियेटलि एन्ड द लेन्ड अफ द ट्राइबेल पिपल शुड बि रेस्टर्ड बेबायदि होननानै बिथाङा लिरना हरदों दा गथिखे जों बेखौनो दिनै आरोबाव बे स्पिरिटखौ लाखिनानै जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जों रायजो राजानो मिथिनाय जाबाय आरो लोगोसे जों आसाम सरकारखौ जों नारसिननाय जाबाय जाहाथे इमिडियेटलि जाहाथे बे जायनाखि स्पेसियेल डिभिजन जागोन भटार लिस्ट बे समाव जाहाथे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय इलिगेल मानसिफोर जाहाथे
प्रजारिसमेन्ट दानख'यो जों बेखौ आरो जों अनुरद खालामहरबावनाय जायो आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो मोनसे स्पेसियेल माने रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ बाथ्राया जाहैबाय जे आसाम एसेम्ब्लिया नैबे गाबोन 25 तारिखनिफ्राय जागोन बेखौ हेमन्त बिश्व शर्मा बुंदों दा बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों बयबो माने MLA फोरजों मन्थ्रिफोरजों एसेम्ब्लियाव दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल MLA ट्राइबेल मन्थ्रिफोर दं इसिबां बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगोष्ठीनि ST नागिरनायखौ स्ट्रंलि जाहाथे होबथायो स्ट्रंलि बादा होयो जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि MLA फोरखौ जों खावलायो दा आं बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय पेपाराव लिरनानै बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय बे पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय बियो गिदिर गिदिर होदों BGSM urges tribal ministers MLAs to oppose ST status for 6 groups 6 माने कमिउनिटिसनो जाहाथे ST status होनो नागिरब्ला बेखौ अपोज खालामो स्ट्रंलि बे प्रप'जालखौ जाहाथे आपत्ति खालामो बेखौ बुंनाय जादों आरो लोगोसे जुदि एसेम्ब्लियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगोष्ठीनो ST होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अपोजल' खालामनाय नङा बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निं स्वरुपबो जों लिरना होनाय जाबाय बे पेपाराव दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौनो लानानै दाबिखौनो लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय जों मेल खालामना हरबाय बेखौ आरो कुरियार सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोधय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगोष्ठीखौ ST जाहोनो मोना 6 जनजातिया ST जायोब्ला जोंनि थाखानाय STफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों सैन्य जागोन जोंनि प्रटेक्सननि थाखाय जोंनो साहिबफ्रा जेरोखोम आयेन बानायना गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रटेक्सन मोनगासिनो दं एफा सुजुग सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेनिखायनो जों जावले जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे 6 जनगोष्ठीखौ ST जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंदों अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनगोष्ठीया ST जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ ST खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै मानोना भारत संबिधाननि जायनाखि 366 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाखिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जायगानि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोखौ सेनानै थाफैनाय 1228 सनाव बिसोर थाफैनाय बे जायगायाव गथिखे ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ST जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव लिरदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो नागिरदों बिसोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर बिसोरलाय आं दिनै बे बाथ्राखौ बेयाव लिरनाय जादों आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दं जेनेबा गुबुन गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर बे जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनाय बिसोर साहा खुमानि खामानिनि थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंशी खोथा बुं राजबंशीयाबो दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर SC खा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर ST जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो जेनेबानाखि माने मरान मथक बिसोरबो ST जाया आरो जेनाखि लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर ST जाया जानो हाया जोंहा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने आरजेआ बे 6 जनगोष्ठीखौ ST जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा गथिखे गोदानै बिसोर ST जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नारानाथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनगोष्ठीखौ ST खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारलायनाय बायदिसिना दा गथिखे जों बेखौ जों सुजुग होनो नाङा
दा जोंना स्ट्रेट जों एल' मेल' जानो नाङा बे 6 जनगोष्ठीखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना एसटि जायोब्ला खथि जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिआ एसटिखा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगोष्ठीनि एसटिनि मोना जों बेयाव स्टेन्ड लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जों आपत्ति गैयाबो होनना बुंनो हायो हा मा बुंनाय जाखो बियो माने दुरबल बियो मरान मथकखौ होयोब्ला राजबंसिनो मानो होनो हाया नोंलाय मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोर मानो होनो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने 6 जनगोष्ठीया एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा आहमखौ माबाखौ होयोब्ला मरान मथकखौ होयोब्ला जोंहा आपत्ति गैया बेबायदि दुरबल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेम्ब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जनगोष्ठीखौ एसटि होथावा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै मानसिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै मानसिफोरनो सार्टिफिकेट होबाय जायो सरनायाफ्रा एसटि होनना बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर्मनफ्रा एसटि होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा जों एफा जुजिगासिनो दं दावराव देखायनो मोनहा जों समान रावबो जुजियाखै खिन्थु जों बुंनो हायो दिनै सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब सरनायखौ जों केस होयै जों एखेबारेखौ जों दिनै गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै दिनै थांनाय बारनि जायनाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9था समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो दुङाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हब्राबाय थायो बिसोरो गिदिर बाथ्रा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिरि थादों बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंदिया ट्राइबेल संघानो फंसे खोथा मानो बुंदिया जोंथ' थाङै गिदिं अप'ज खालामबाय थादों जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कास्ट सार्टिफिकेट जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कास्ट सार्टिफिकेट माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन माबाफ्राव सुबिदा सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कास्ट सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानै हरनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयबो खावलायो भिडिअनि फुटेजआव खोनाखाबाय दावराव देख्रेब सारा मा बुंखो जोंबो खोनादों खोनाफा माफा गावनि हारिनि गावनि जातिनि मोनफ्रोमबो थैनाय थांनाय जाय सार्टिफिकेटखौ लानानै अबेबा साख्रि अबेबा हा-हु मानसिनि थांनानै थासान्दि जाय सार्टिफिकेटखौ लानानै बुहुमाव गसंनानै थायो बे सार्टिफिकेटखौ जुदि फाननानै जायोबा बे गेदेमाफोरखौ बिबानखौ बरलायनांगौ ना बरलायनाङा जायफ्रा गावनि जातिनि थाखाय थैनाय थांनाय बे सार्टिफिकेटआनो अराय समनि थाखाय सोरबा ट्राइबेलनि मुं लानानै जायफ्रा ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै माखासे सिखावै खामानि मावग्रा बे सार्टिफिकेटखौ जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फाननानै जायोब्ला अब्ला दिनै देरसिन दायनिगिरिया सोर सार्टिफिकेट फाननानै जाग्रा दायनिगिरि नंगौना नङा नाथाय जायफोर सार्टिफिकेट फाननानै जाग्रा बे दैदेनगिरिफोरखौ बिबान बरलायदोंना बरलायाखै दिनैनि समाव जोंबो खोनादों ट्राइबेलनि सार्टिफिकेटखौनो फाननानै जायोनो जायफोर बिबानगिरि जोंबो खोनादों बेसेबां सैथो नाथाय दिल्लीयाव आन्दलन खालायनो थाङो गुवाहाटीयाव आन्दलन खालायनो फैयो जायफोर दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा डक्टर अनजालि मेमनि बाथ्राखौ खोनायोबानो सानसुमा खुंगुर सारनि बाथ्राखौ खोनायोबानो दावराव देख्रेब सारनि बाथ्राखौ खोनायोबानो अमर सिं सारनि बाथ्राखौ खोनायोबानो जनकलाल सारनि बाथ्राखौ खोनायोबानो
जायफोर सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ खोनायोबानो दिल्ली सरकारा खर' सायो गुवाहाटी सरकारा खर' सायो बे गेदेरमाफोरखौ दिल्लीसिम लांफानो हाया नामा दिल्लीनि लांगोनायाव धरना हैनो थांनायाव दिल्लीनि लांगोनायाव आन्दलन खालामनो थांनायाव लांफानो हाया नामा गुवाहाटीसिम फैनानै आन्दलन खालामनो फैनो हादोंबा बे गेदेरमाफोरखौ लाबोफानो हाया नामा डक्टर अनजालि मेम डियर नबला सार सांसुमा खुंगुर सार दावराव देख्रेब सार अमर सिंह सार जनरलाल सार आरो जायफोर सिनियर गेदेमा दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ खोनायोबा गुवाहाटी सरकारनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा खर' सायो दिल्ली सरकारनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा खर' सायो नाथाय बे समाव मानो बावनानै दं जायफ्रा दिल्ली सरकारनि खाथियाव आन्दलन खालामनो थांदों जायफ्रा गुवाहाटी सरकारनि खाथियाव आन्दलन खालामनो फैदों बे गेदेरमाफ्रा सरकारनि समाव जाय सरकार सालायदोंमोन जायफ्रा गोहो खुंथायाव दं बिसोरजों जलाय सिखारलाय खालायग्रा मानसिया दिल्ली सरकारखौ खर' साहोनो हागोन ना गुवाहाटी सरकारखौ खर' साहोनो हागोन गाबोननि समाव मा जायो 6टा जनजाति जायफ्रा आलफायाबो नाजादोंमोन 6टा जनजातिखौ एसटि खालामनो थाखाय सानसे समाव जाफुंनायनि लामायाव दं नामा